खुलुमबाय लोगोफोर गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो जायफोर बिथांमोना गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानै फैनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे जेब्लानो आं भिडिअ आपल'ड होयो अब्लानो नोंथांमोनाव थाबैनो मोनहैयो। लोगोफोर दिनैनि भिडिअआ जागोन थैना थांनायनि उनाव गोथै सह'खौ मानो हारसिङै दोननाय जाया बेनि बादै। बे लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै। साननि उनाव जेरै हर जायो थिग बेबायदिनो सुबुङा बुहुमाव जोनोम लादों जेब्ला सानसे नङा सानसे बे बुहुमनिफ्राय बयबो आनज्रायलांनांगौ जानानै फैखायो लोगोफोर। बे बाथ्राखौ जों माब्लाबाबो नंखाय होननानै बुंनो हाया। नोंथांमोनाथ' बयबोआनो मिथिखागौ हिन्दु धोरोमाव गोथै सह'खौ बांसिनानो सावो होननानै। आरो जुदि न'खरनि सोरबा सासे सुबुङा सान हाबनायनि उनाव थैयोब्ला गोथै सह'खौ माब्लाबाबो हरनि समाव गारहैनाय जाया होननानै। गोथै सह'खौ अखानायै साननि समावसो बिदाय हैनाय जायो होननानै नोंथांमोना खायफाया एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ लोगोफोर। आरो नोंथांमोना नोजोर होबाय जानो हागौ न'खरनि सोरबा सासे सुबुङा थैना थाङोब्ला गोथै सह'खौ हारसिङै मानो दोननाय जाया होननानै बेनि बादैबो नोंथांमोना एसेब्लाबो माब्लाबा नङा माब्लाबा सानबाय जानो हागौ लोगोफोर। आरो गोथै सह'खौ हारसिङै दोनोब्ला माबाफोर खैफोद जायो नामा बेनि बादैबो नोंथांमोना माब्लाबाफोर एसेब्लाबो खायफाया सानबाय जानो हागौ। हिन्दु धोरोमनि गुरुत पुराण बिजाबाव फोरमायनाय बादिब्ला गोथै सह'खौ मानो हारसिङै दोननाय जाया आरो गोथै सह'खौ बबे समाव बिदाय होयोब्ला थैना थांनायनि जिउमाया एबा थैना थांनायनि जिउ सोलेरा सान्थि मोनहैयो बेनि बादै आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो फोरमायनानै होनोसै लोगोफोर। गुरुत पुराण बिजाबाव फोरमायनाय बादिब्ला सान हाबनायनि उनाव थैयोब्ला गोथै सह'खौ मोनानि समाव माब्लाबाबो बिदाय हैनो नाङा होननानै फोरमायना होदों लोगोफोर। नांगौब्ला न'आवनो हरसे दोननानै अखानायै साननि समावसो बिदाय होनांगौ। गुरुत पुराणाव फोरमायनाय बादिब्ला गोथै सह'खौ हरनि समाव बिदाय होयोब्ला थैना थांनायनि जिउमाया मुक्ति मोननो गोब्राब जायो होननानै फोथायनाय जायो। हिन्दु धोरोमाव थैना थाङोब्ला गोथै सह'खौ गोथैसालियाव बिदाय हैयागौमानि माब्लाबाबो न'खराव हारसिङै दोननाय जाया। गोथै सह'जों सासे नङा सासे मानसि नेफाबाय थानायखौ जों नुनो मोननाय जायो। गोथै सह'खौ हारसिङै दोनैनि गुबै जाहोना जाबाय गोथै सह'खौ जाहाथे जेबो जिब जुनारफोरा खहा खालामनो हाया। आरो गुरुत पुराणनि बादिब्ला गोथै सह'खौ हारसिङै दोनोब्ला थैना थांनायनि जिउमाया सोरगोआव थांनाय समाव हारसिङै आनि थानि जाहैयो होननानैबो फोथायनाय जायो। आरो हिन्दु धोरोमाव गोथै सह'खौ मोनामैनि थाखायबो गोथैसालियाव लाङागौमानि धुपखाथि एबा सालधुना सावनानै होबाय थानाय जायो जाहाथे गाज्रि मोनामनायफोरा खारो। गुरुत पुराण बिजाबाव भगवान बिष्णुआ गुरुतनो फोरमायनाय बादिब्ला जुदि न'खरनि बिमा एबा बिफाया थैनाय समाव बिदाय होनो थाखाय फिसाज्ला एबा फिसाजोआ न'खराव गैथ'वाब्ला फिसाज्ला एबा फिसाजोआ सौफैयागौमानि गोथै सह'खौ न'आवनो दोनथ'नांगौ होननानै भगवान बिष्णुआ गुरुतनो फोरमायदों। मानोना बिमा एबा बिफानि थैनाय सह'खौ एबा गोथै सह'खौ फिसाज्ला एबा फिसाजोआ बिदाय होआब्ला थैनाय सुबुंनि एबा थैना थांनायनि जिउमाया मुक्ति मोननो गोब्राब जायो होननानै गुरुत पुराण बिजाबाव फोरमायलांदों। बेखायनो बिमा एबा बिफानि थैनाय समाव गावनि असे फिसाज्लाया एबा गावनि असे फिसाजोआ बिदाय होथारनाया गोनांथार होननानै फोथायनाय जायो। आरो भगवान बिष्णुआ गुरुत पुराणाव फोरमायनाय बादिब्ला जुदि गोथै सह'खौ हरनि समाव जोबथा बिदाय होयोब्ला थैना थांनाय सुबुङा गोदान जोनोमाव असुर दानब एबा बुहुत
बायदि रूपाव जोनोम लाहैयो होननानैबो भगवान बिष्णुआ गुरुदनो फोरमायलांदों। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेनोसै। आरो जायफोर बिथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय, चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। आरो जायफोर बिथांमोना भिडिअखौ जोबजासे नायदों बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ जासिहरबाय लोगोफोर। बेनोसै दिनैनि भिडिअआ।